मिरु इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारिनि बाख्नायजाथाव हाबाफारि जेरै खोथा होदों एरै खामानि मावदों मिरु इउपिपिएलनि आइजो गांखनि दैदेनगिरि बिना गयारिया। लालाय अन्थाइबारि आरो सनापुर गामिनि जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव। चिरांनि 12 नं निसिमा बियाबनि साहा जोबथानाय भुटान सिमना सेरनि मालिबिथा प्राइमारिनि सिङाव थानाय लालाय अन्थाइबारि आरो सनापुर मुंनि दरनै गामिनि रायजो राजाफोरा गोबाव बोसोर दैज्लां बोथोराव दुखु खस्थनि गेजेरजों दै बारना हान्थामेला खालामनो गोनां जायोमोन आरो दिनै मिरु इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारिनि नाजानायाव लुफुंजानो थांगासिनो दं गोदानै आरसीसी गंनै दालां। बेनिनो दिनै गोदानै दालां लुफुंनो खनसेयैनो गंनै अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों आरो बे दालांखौ एमसिएलए माधव छेत्रीया बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियावनो मिरु इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारि, 12 नं निसिमा ब्लकनि आफादगिरि दुलाल बसुमतारी, मालिबिथा प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोरा बाहागो लादों। 2023 जुन जुलाइयाव बिराद गिदिर बाना जादोंमोन। बे बानायाव रायजो राजा आइ आफाफ्रा बे मालिबिथा ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंखौ मिथिहोनायाव आङो फैनानै नायफैदोंमोन। बेयाव बिराद गिदिर दैबाना जादों। दैबाना जानानै जेरबासे खुरदों बे लामाया आरो थांलाय फैलाय खालामनो गोबां बोसोरनिफ्रायनो रायजो राजा आइ आफाया खस्थ' मोनबोदों। बेखौ आंनो फोरमायबाय थानायलाय आङो मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनो बे रायजोनि उसुबिदाखौ फोरमायनानै होनायाव सारा जागोन बानायनानै होनांगोन होननानै बुंनायलाय दिनै बेखौ बानायनो थाखाय बेबस्थाखौ खालामनाय जाबाय। सारा अर्डार हरनायखाय दिनै बे दालां मोननै, नैबेयाव मोनसे आरो एसे आगोलाव फाउन्डेसन खालामनाय मोनसे, बे जाबाय लालाय अन्थाइबारिमोन, दानिया जाहैबाय लालाय सनापुर गामि। बे गामियाव गोबां रायजो राजाफोर दङ, जोंनि बर' रायजो राजाफोर गोबां खस्थ' मोनबोदों। गथ' गथाय स्कुलाव फोरोंनो मानो थांलाय फैलाय खालामनो थाखाय जेबो राहा गैया आरो हल्ला गुल्ला गिर्जायाव फैयो, गिर्जा सेरावनो बे दालाङा। बिनि थाखाय बिथांमोनहा खावलायनायाव बेयाव जोंहा सासे आइजो आं बिब' होननानै लिङो, बे बिब'आनो आंखौ खावलायबाय लामाखौ नायलां, दैबानायाव फैनाय लोगो लोगो बे लामाखौ नायलां अननानै बिनानाव, माबाफोर राहा खालामनानै होयोबा जोंहा प्रमद बर' सारा बिराद गोजोननाय थागौमोन बिनिसिम होननानै आंखौ खावलायनायलाय आङो नायनो फैनानै दिनै सारजों रायलायनानै बेसिम आवगायनानै थाबाय। दा बेखौ गहेदबाबो खामानिखौ मावनो होननानै आंनो थांखि लादों जे गासिबो दायित्वखौनो लाजोबनाय जाबाय। दा बेयाव आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ साबायखर बावदों जे जोंनि निसिमा ओनसोलखौ गोग्लैनानै थानाय निसिमा ओनसोलखौ जेरैबायदि डेभेलप खालामनो होननानै बिथाङा थांखि लादोंमोन। जे बिथाङा गावनि लेक्सारावबो बुंदोंमोन दैया जेरै साहानिफ्राय बोहैयो थिग बिदिनो खोलाहा बोहैलाङो, थिग बिदिनो सा ओनसोलनिफ्रायनो आङो डेभेलप खालामगोन होननानै बिथाङा जेरैबायदि बुंदों दिनै बिदिनो गमामा खामानि मावगासिनो दङ। गोबां लामा सामा गाज्रि सेंसन गैयालासिनो बिथांनि अर्डार मथे आङो लामा बानायदों, लामा दोंबाखौ बानायनानै होबाय। नैबे दलं बानायनायनि सिगाङाव हान्थुसे बारलायनाय हाखर दंमोन, बेखौबो फबनानै होजोब्बाय आरो दहाय एसे आगोलाव जे जों फाउन्डेसन खालामखांनाय बे लालाय अन्थाइबारि, बेयावबो कुनु दिन 17 बोसोरनि सिगां बा 20-25 बोसोरनि सिगांनिफ्रायनो अन्थाइ थाइसेबो गोलैफेरखायाखैमोन। बेयाव अन्थाइ थाइसे गोलैयैखाय बिथांमोनहा जोबोद दुखु मोनोमोन जोंखौ मानो नायस'ना होननानै। दा बे समयसाखौबो सारनो खोन्थानायखाय सारा बानायनानै हो होननायलाय दिनै बेखौबो बानायनानै होनाय जाबाय आरो गोबां खामानि मावनानै होबाय, सेंसन गैयालासिनो ओरैनो बेखौ मावनानै होनाय जादों। बेयाव आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ बे निसिमा ओनसोलनि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों। চিৰাং জিলাৰ এই নিচিমা অঞ্চলত বহুত কৰিব লগা কাম আছে। ইয়াত যোৱা দিনত বিপিএফৰ টাইমত কাম হোৱাই নাছিল, আমি যি দেখিছোঁ। এতিয়া আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা ইয়াত এমচিএলএ নাই, কিন্তু এমচিএলএ নাথাকিলেও আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা আমাৰ দলীয় কৰ্মকৰ্তাসকলে বিভিন্ন কামবিলাক আমাৰ বিটিআৰৰ চিফৰ লগত আলোচনা কৰি লৈ আহি আছে, এইটো আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে তাত আমি তেখেতসকলক সহায় সহযোগিতা আগবঢ়াইছোঁ। নিচিমাৰ দুৰ্ভাগ্যটো হ'ল
যোৱা দিনত আমাৰ MCLA আছিল PCDR ফালৰ পৰা কিন্তু সেই সময়ত BPFৰ চৰকাৰ আছিল তেতিয়া কামটো হোৱা নাই তে এইবাৰো কি হ'ল UPPL চৰকাৰ হ'ল MCLA টু BPFৰ হ'ল গতিকে ৰুলিঙত ইয়াত মানে MCLA নাই তো আমি ভাবি ইয়াত এজন বিধায়ক নিচিমাৰে সন্তান তেখেত নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক আমি বিধায়ক হিচাপে ইয়াৰ পৰা আমি জিকাইছোঁ অসমত নিশ্চয় তেখেতেও হাতত সময়টো কম আছে 1 বছৰ সময়ত বহুত কাম কৰিব বুলি আমি আশা কৰিছোঁ আমাৰ আগৰ বিধায়ক তথা বৰ্তমান সাংসদ তেখেত জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াও বহুত কামটো কৰি গৈছে আমি ইয়াত এতিয়া চাপাগুৰিৰ পৰা যি এটা ৰাস্তা যি ইয়াত হৈ আছে এতিয়া আসামমালা এইটো ৰাস্তা কমপ্লিট হ'লে আমাৰ ৰাইজে বহুত এটা মানে লাভান্বিত হ'ব আৰু আমাৰ হাতীচাৰলৈকে যোৱাৰ যে এটা DPRটো এইটো প্ৰায় ৰেডি হৈ গৈছে এইটো কাম হ'ব তো এনেকৈ ইয়াত গাঁৱে ভূঞে ভিতৰৰ যিবিলাক ভিলেজ ৰোড পৰা আৰম্ভ কৰি এনেকুৱা সৰু ডাঙৰ কালভাৰ্টবিলাক আমি নিৰ্মাণ কৰিব লগা আছে আমি ইয়াত কাম কৰিম শিক্ষা দীক্ষাৰ ক্ষেত্ৰতো ইয়াত এটা হাইস্কুলটো আছে এইটো প্ৰাদেশিকৰণ কৰাৰ কাৰণে নিট বেচিছত ইয়াত প্ৰাদেশিকৰণ হ'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ আৰু ইয়াৰ প্ৰপ'জালবিলাক আমি ষ্টেটত ছাবমিট কৰিছোঁ মডেল কলেজ এটা কলিয়ামেলত হৈ আছে এইটো যাতে সোনকালে অসম চৰকাৰে তাত শিক্ষা দিয়াৰ যে এটা ব্যৱস্থাটো এইটো আৰম্ভ কৰে তাৰ কাৰণে আমি প্ৰেছাৰ কৰি আছোঁ সকলো দিশত জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন জাতিৰে বসবাস কৰা এই ঠাই আৰু এই সুন্দৰ এটা ঠাই য'ত পলিউশ্যন ফ্ৰী ইমান সুন্দৰ এটা ঠাই ইয়াৰ যি এগ্ৰিকালচাৰ যি এটা ছিষ্টেমটো বহুত ভালকৈ ইয়াত চলিছে ইয়াত খেতি বাতিটো ভাল হয় মানুহৰ জীৱিকাৰ কাৰণে ইয়াত বহুত মানে লোকেলি প্ৰডাক্টটো মানে বহুত তেখেতসকলে ইয়াত উৎপাদন কৰিব পাৰে গতিকে এইটো ক্ষেত্ৰত চৰকাৰৰ ফালৰ পৰা কৰিব লগা নিশ্চয় সহযোগটো আমি আগন্তুক দিনত কৰিম জাষ্ট এটাই কথা বৰ্তমান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যি ধৰণে BTRটো সজাবলৈ বিচাৰিছে আৰু শান্তিৰ BTR উন্নতিৰ BTR আৰু সমন্বয়ৰ BTR হিচাপে যি গঢ়ি তুলিবলৈ বিচাৰিছে তাত আমাৰ জনগোষ্ঠীয়ে বিভিন্ন জনগোষ্ঠী বা বিভিন্ন জনসাধাৰণে ইয়াত সহায় সহযোগটো আগবঢ়ালে নিশ্চয় আৰু এইটো এৰিয়াত কাম কৰাৰ কাৰণে সুবিধা হ'ব বুলি মই বিচাৰোঁ ধন্যবাদ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन